नोंथाङाबो इउपिपिअनि जानानै बेयाव बाहागो लादों, मा बुंगोन बे समाव? जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानिफ्रायनो मोनसे हाबाफारि खुंदों। मोननै हाबाफारि, मोनसेया जाबाय 125 एमेन्डमेन्ट जिथु बिल लाबोनायनि सायाव नेसनेल लेभेलाव सेमिनार खुंदोंमोन कनस्टिटिउसन क्लाबाव दिल्लीयाव, जोंबो बेयाव बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय। आरो दिनै नैबे जन्तर दिल्लीनि जन्तर मन्तराव जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोरखौ मावफुंजोबनायनि दाबियाव दिनै बेयाव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानायाव जों जयैनो जिहेथु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, जों बेयावनो बे दाबिफ्रा जाहाथे जाफुंजोबो बेनि थाखाय जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादजों हेफाजाब होनो बेयाव फैदों। आरो हाबाफारिया जाफुंसारनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरदों। जिहेथु बर' कछारि अट'नमास काउन्सिलाव गोबां जेंनाफोरा दासिमबो फैजाखै, बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे मोननांगौ मोनथायफोर बेखौ मावफुंनांगौनि थाखाय सरखारनिसिम नोंथाङा माबायदि डिमान्ड खालामो? जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जिहेथु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि मर्मै बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय गं 22 जिल्लायाव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि राजखान्थि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय, सोलोंथाइ भाबै आवगायनो थाखाय, रांखान्थि भाबै आवगायनो थाखाय जि मोनसे बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाना होबाय स्टेट एक्टनि आन्दाराव, खिन्थु दिनै दानायल' जाबाय, बे इन्टारिम माबायाव थाबाय, खिन्थु दिनै बिनि गामि सोसननाय, बिनि बियाब दानाय, बिनि बिसायख'थिसिम बेखौ लांनो हायाखै। बिनि रां बावजाया खम जानायखाय रायजो राजानि लुबैनाय मथे हास्थायनाय मथे खामानि मावनो हायाखै। बेखौ जोंहा खुद्रिनाय मोनसे दं आरो गोबां जों खुद्रिसारनाय हाबाफारिबो लादों जायगायाव। गथिखे बे काउन्सिला जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जादोंमोन आरो जिहेथु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे नेतृत्वआव जादोंमोन, गथिखे बेफोर दाबिफोरखौ मावफुंनो हानाया भारत सरकारनिबो दायथ' दं होननानै जों बुंनो सानो। आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव गोबांथार दफाफ्रा जाफुङाखै, जेरै 5.2 दफा, बे 5.2 दफा मथे बा बिटिआरनि बायजोआव थानाय जेब्ला बर' डमिनेटेड एरिया बर' खोब खोब ओनसोलाव जौगाथायनि माखासे खामानि मावनांगौमोन, भारत सरकारा दिनैसिम बेखौ मावाखै। बेजों लोगोसे 2006 मायथाइनि जिथु फरेस्ट राइट एक्ट बेखौ बिटिआरनि बायजोआव सम्पूर्णभाबै इमप्लिमेन्ट खालामाखै, बेखौ खालामनायनि दाबियाव। आरो जिहेथु कार्बि आंलंनि मोनसे जेंना, बे गोलाव जेंना थाबाय, हाजोआरि ट्राइबेल मर्जदा मोननांगौ कार्बि आंलं डिमा हासावना, बेफोरो जाफुंनायनि बेलायाव। आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायजोआव थानाय जिबिलाक ट्राइबेल माहारिफोर दं, बिसोरनि हानि मोनथायफोरखौ रैखाथिनो थाखाय जिथु मोनसे आयेन दंमोन सुक्तियाव बा 7.1, बे 7.1आ दिनैसिम जाफुङाखै। बेफोरनि जाफुंनायनि गिबियावनो आसाम सरकारा एसे गोसो होआखै जों बुंनांगोन। बेनिखायनो जों दिनैनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु सुबुं जांख्रिथायनि हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकारनिसिम मोनसे खावलायनाय, जिहेथु सुक्तिया जिहेथु भारत सरकारनि तत्वाबरनाव जादोंमोन, गतिके रिक्स एन्ड रेसपन्सिबिलिटि भारत सरकाराबो दं, बेखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारखौ नोंथांमोननि चेनेलनि जों हास्थायदों, खावलायदों।